बरलें दावानो नोंथांमोन आरो लोगोसे गुबुन गुबुन सिबिनाय खुलुमनाय सफैयाखै बि गोजोन नेशनेल काउन्सिल मेम्बार बिथांखौ गावनि सिनायथि खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय खावलायबाय लोगोसे नाम्बारनो खुलुमबाय आंखौ मान बावनाय एबा सिनायथि होनाय गिबियावनो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि दिनैसिमहालागै बिबानगिरि लाबोनानै फैबाय थानाय दावहा नांनायनि उनाव माबा मोनसे गोरोबथानि गेजेरजों एनडिपिखौ दिनैनिफ्राय फोजोबनाय एबा एनडिपिनि मुंखौ दिनैनिफ्राय लाला बे थांखिखौ बयनिसिमबो फोरमायना होनो थाखाय एनडिपिनि मोनथाम हान्जानि जि दैदेनगिरि सारमोन बिथांमोनखौ फारियै बुंलांनो थाखाय खावलायनाय थाबाय मानिजाथाव जांख्रिथायारि लोगो नोंथांमोन 34 बोसोर बर'नि उदांस्रिनि थाखाय सोमावसारनानै जों एनडिपिआ भारत सरकार आसाम सरकार आरो सोमावसारारि आफादफोरजों थांनाय 27 तारिख जानुवारि 2020 आव जि मोनसे सुक्ति जाबाय बे एचिभमेन्टनि उनाव जों बर'फोरनि गेजेराव जोनोम मोननाय जांख्रिथायारि हान्जा एनडिपिखौ दिनै जों मोनथाम एनडिपि फेमिलिया खौसेयै जों फोजोबस्रांनो बा दिनै बेखौ डिजल्भ खालामनो थांखि लाबाय दिनैनिफ्राय एनडिपिआ जोंनि बर'फोरनि गेजेराव डिजल्भ जाबाय होननानै जोङो फोसावनाय जाबाय खेबसेयैनो सारमोना फंसे रावखौनो बुंदों एनडिपिआ गासिबो एनडिपिआ दिनैनिफ्राय बर'फोरनि गेजेरनिफ्राय जोब्बाय होनना आफादनि मोनथाम दैदेनगिरिफ्रा डिजल्भ जाबाय होननानै फोरमायनाय जाबाय गोजोन्थों